बे बारा गोबाव थाथाव जाया मोनसे जायगायाव खुल' हेलो गाइस गुड मर्निं एंड वेलकम टू दिस ब्लॉग नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय जों दिनै बेलेगाव सिबलांनो नागिरलायबाय आरोना नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ गारिया मोनफैबाय नै ओरैजाय दा होलांसै हेभियैनो सिबलांसैलाय आरोना नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय जोङो बेलेगाव दिनै एकदम हेभियैनो गुन्दाफोरबायदि थांनो नागिरदों सिबलां मानसिफोरा ओरैजाय नै सिङाव दंजोबो खिथावसो थौ फाग्ला मानसिफोरा बेहाय जों दिनै लामा गोजानाव दावबायलांनो नागिरदों दरजा फांनाया जायाखैनो गोसा आरोना जों दा नै ओरैजाय प्लेयारफोरा लाखिदों नैबे दसे गाइस जों दा नै जायगायाव मोनफैनानै ओरैजाय नै थाबायलागासिनो दं बेनो जागोन आरोना खेला ओरैजाय टिमफोरा गारिखौबो पार्क खालायबाय जों दा थांफिननांगोन नालाय बे दा दसे थानानै खेल जासिनो आरोना नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम देखायलांबाय थानो नाजानोसै जों दासो मोनफैनाय आरोना बारा गोबाव जायाखै बे मोनफैनाया नैबे दा हराव प्रग्राम जागोन खोमा हराव गाइस दा गेलेनो रेडि जाबाय आरोना नै ओरैजाय अडियेन्सफोरा जों गामिनि ओरैजाय टिमा बे ग्रिन टिमा जोंनिफ्राय बे माबा एगेन्स्ट टिम आरोना इनिमिया बिसोरनो बेलेगा जोंना ओरैजाय नै ग्रिन टिमफोरा ओरैजाय ग्रिन नायग्राफोरा माखो नाङा दे बांद्राय दा नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गेलेनायाव मोजां देखायलांबाय थानोसै गेमा स्टार्ट जाबाय आरोना गाइस नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ सोर देरहायो नायसै र' दा देलाय जोंनिया मोनसे मोनबाय पइन्ट चेक आउट पइन्टखौ मोननो हादों आमनि स्पर्ट्स क्लाबा 2-1 माथो इसोरसो मोनबाय माथो पइन्टखौनो भिडिअ गोलाव जानो हागौ होमबाबो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना रायजोफोर आयो Tap ball getting point in favor of Amun 4-2 Boria Tap ball Tap ball 4-all सार्भिस मोजां बारो इमान इजि बलखौनो बिदि लायोलै पइन्टखौ मोनदों आमनि स्पर्ट्स क्लाबा 5 Good smash मोजां स्मेश बुनानै पइन्टखौ लिंहरबाय जासिआरो र'ब्रा आं दहायनो नोंना गेलेग्रा मानसि दंमोन दा फैगोन साथाम फैगोन मालाय आं खादों माथो दहायनो गाव गेलाय मोनबाय गुड प्लेसमेन्ट मोजां प्लेसमेन्ट खालामनानै पइन्टखौ लानो हादों बिसोर मालाय गेलेग्रा बाइकजों थाङो गंनै बाइक दंखायो आरो टेप बल पइन्ट सिङा जों थांगोन मोनबाय रं सार्भ पइन्टखौ मोननो हादों माला नायग्राफ्रा फैजोबगोन गेलाय मोनबाय पइन्टखौ मोनदों outside point in favor of Amun
Geolang 10, Amoni Sports Club 9. Out. Outside. Point kemenangan Amoni Sports Club. Set matchखौ जों देरहाबाय आरोना रायजोफोर नै एबार होलायसिनलाय जोंना गामिनि रकेटफोरा एकदम गावसिजोबो दा बेस्ट अफ 3 नो बेस्ट अफ 3 Geolangan Onjalu versus Sundan. Good smash. Amoni Sports Club 1-all. Wrong serve, service wrong serve. Referee foul, humpire ini kan point go mendeng. Geolang Club wrong rotation. 2-1. Boria. Getting point in favor of Geolang Club 3-1. Ini gosoq थाजोबखायो उन्दैनि दागासो Amoni Sports Club 2-3. Amoni Sports Club 2, Geolang 3. हर जाबा दा आरामनो गान खनलांनो हाबायमोन ना बेहाय हेभिनो बरिया Good placement, मोजां placement खालामनानै पइन्टखौ लानो हादों गावनि टीमनि थाखाय jersey number 6 Geolang Clubनि स्कोर जाहैबाय Geolang Club 4, Amoni Sports Club 2. आरो पइन्टखौ मोनबावनो हादों Geolang Club आया नायानो नैबे खनानि मोजाङै थगायनानै good smash बरिया मोजां smash बुनानै पइन्टखौ लानो हादों jersey number 6 Geolang Clubनि गावनि टीमनि थाखाय 6 Geolang 6 Amoni Sports Club 3. गाबोन गेलेनोसै देरहाखागोन बेखौ देरहाखागोन दिनैखौ देरहासिनलै आजादि ओंखाम जानायाव दै लोंनाय बायदि देरहालांसिगोन दे आयो Good placement. बरिया Wrong serve. Point kemenangan Geolang Club 7-4. on ball Outside. Kita itu betul lebih. Buna, babulu. मोजां smash बुनानै Bunala. Oh, go. getting point. matching the Geolang Club 4. बरिया Smash बुनानै पइन्टखौ लाबावनो हादों प्लेयारफोरा जोंना नै मोनफैलायबाय गारिया थांफिनलायसैलाय थांफिनसै एबार न' बे बारा गोबाव थाथाव जाया मोनसे जायगायाव खुल'
जाबाय